सोरगोआव थानाय जोंनि गोथार गोथार बोलोगोरा सोरजिगिरि जिहुवा इसोर आफाखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै हामबाय होनो आरो दिनैनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो जिसु ख्रीष्टनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आं दिनै गोथारनि सोमोन्दै गुसुं बाइबेलनि बाथ्रा बुंथिनो हास्थायदों जेन' नोंथांमोना बयबो अननानै बे गोथारनि सोमोन्दै बुजिनो एबा थुलुंगानायखौ मोननो हायो। बिदिब्ला जोङो आरम्भ खालामदिनि। गोथार होनब्ला जों मा बुजियो? गोथारा मा जिनिस? जों बिनि सोमोन्दै गुसुं सावरायनि। गोथार होनोब्ला जों बेखौनो बुजियो, पाप गैयै, दागो गैयै, रावजोंबो रुजुजायै, थख'यै थानाय। बेखौनो जोङो गोथार होननानै हमनानै लायो, जायनाव जिनिर एबा मैला दागो गैया। बेनो जाहैबाय जोंनि इसोर जिसु ख्रीष्ट। जोंनि इसोराल' एकमात्र गोथार आरो बे संसाराव जेसेबां सुबुंफोर दं, मानसि जाथिफोर दं, साफ्रोमबो दाय आरो अपराधाव आरो संसारनि लब लालसायाव गोग्लैनानै थायो आरो मोदोमखौ लानानै बयबो इसोरनि नोजोराव अपराधी। बेनिखायनो मानसि जाथिया गोथार जानो हाया। आरफोफ्राबो इसोरजों थानायखाय बिसोरबो गोथार, मानोना इसोरा आरफोखौ सिगां सोरजिग्रोदों आरो बिसोरखौ गावजों लोगोसे लाफादों आरो बिसोर बयबो गोथारै थायो। दा जों एबा मानसिफ्रा गोथार जानो हायो ना हाया? बे बाथ्राया जोंनाव सोंनाय फैयो। जों मानसि जातिफ्रा गोथार जानो हायो ना हाया? जों फिननायाव बेखौ मोननो हायो, जोङो सुबुंफ्राबो गोथार जानो हायो जेब्ला जों जिसु ख्रीष्टखौ नाजावो, फोथायो, अब्ला जोङो बयबो सुबुंफ्रा गोथार जानो हायो होनदों। 1 ज'हननि 1 अध्याय 9 पदआव नायब्ला जों नुयो, जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बियो एसेग्राब फोथायजाग्रा आरो धोरोमिया, बियो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैबो अधोरोमनिफ्राय सुस्रायो आरो जों बयबो गोथार जानो हायो जेब्ला जोङो गावनि पाप आरो दायफोरखौ सिमान लायो, जेब्ला जों इसोरखौ नाजावो, अब्ला जोङो गोथार जानो हायो आरो जों अधोरोमनिफ्राय जों धोरोमिया जानो हायो होनदों। जेब्ला जों फोथार जायो, अब्ला जों बयबो इसोरनि रायजोनि थाखाय बाहायजाथाव जायो आरो जोङो गोथार जायो। दा गोथार जानायनि ओंथिया मा? गोथार जानायनि ओंथिया बेनो जाहैबाय जों बयबो खेमा मोनबाय, जों जिसुनि थैजों गोथार जाबाय आरो जों जेब्ला बाप्तिस्मा लायो, अब्ला जों बयबो पापनिफ्राय सुस्रांजायो आरो जों बयबो गोथार जानो हायो। बेनिखायनो बाप्तिस्मा लानायाबो जोंनि थाखाय गोनांथार। जों नायनि जों माब्रै गोथार जानो हायो। 1 नाम्बाराव जों माब्रै गोथार जानो हायो? जों गोथार जिउनि दारै गोथार जानो हायो। जेब्ला जों गोथार जिउजों सुफुंजागोन, जेब्ला जों गोथार जिउखौ नाजावगोन, अब्ला जों बयबो गोथार जानो हायो। रमिय'नि 15 अध्याय 15 पदआव पौला बुंदों,
आरो पौला जेब्ला गुबुन जातिफोरनाव थांनानै आरज खालामदोंमोन अब्ला बिसोर बयबो गोथार जिउजों सुफुंजादों। जेब्ला जों गोथार जिउजों सुफुंजायो अब्ला जों बयबो गोथार जायो। मानोना इसोरनि बाथ्राया जोंनि गोसो मोदोम जिउआव हाबनानै थायो आरो जों इसोरखौ गिनायजों बयबो गोथार जायो। अब्ला जों मिथिबाय गोथार जिउनि दारैबो जों गोथार जानो हायो। 2 नाम्बाराव जों नायनि इसोरनि बाथ्रायाव थानानै जों बयबो गोथार जानो हायो। इसोरनि बाथ्राया जोंखौ थख' खालामो, जोंखौ गाज्रिनिफ्राय बोखारो। बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव जों अरायबो ध्यान होनांगौ। इसोरनि बाथ्राया जोंखौ गोथार खालामो। आरो जों नायबावनि जहननि 17 अध्याय 17 पदआव जिसुआ बेबादि बिफानाव आरज खालामनानै बुंदों, नोंनि बाथ्रायानो सैथो आरो सैथोआनो गोथार। बे बाथ्राखौ यीशु ख्रीष्टआ बुंदों। जों सैथोआव थानानै गोथार जायो। जेब्ला जों सैथोआव थागोन अब्ला जों बयबो गोथार जायो। जहननि 17 अध्याय 19 पदआव आरो बेबादि बुंदों, बिसोरखौबो नों गोथार खालाम, मानोना बिसोर सैथो, बेनिखायनो आंबो गावखौ गोथार खालामो। यीशु ख्रीष्टआ जेब्ला बिफानाव आरज खालामदोंमोन बे बाथ्राखौ बुंदों, बिसोरखौबो नों गोथार खालाम। जायफ्रा इसोरखौ फोथायबाय, जिसुखौ नाजावबाय, बिनि बाथ्राफोरखौ मानिबाय, जिसुआ बुंदों बिसोरखौबो नों गोथार खालाम, मानोना बिसोर सैथो, बेनिखायनो आंबो गावखौ गोथार खालामो। जिसुआ अरायबो गावखौ गोथारै दोनदों। आरो जों 4 नम्बराव नायबावनि फोथायनाया जोंखौ गोथार खालामो। जेब्ला जों इसोरखौ जिउयै माहामै फोथायगोन अब्ला जों बयबो गोथार जानो हायो। फोथायनायनि सोमोन्दै जों एब्रायरिनि 11 अध्याय 1 पदनिफ्राय 8 पदसिम नायब्ला जों नुनो मोनो, फोथायनायजों गोदोनि दिनाव गोबां सुबुंफ्रा धोरोमिया जानो हादों। जेरै हेबलमनाबो फोथायनायजों धोरोमिया जादों, हनक फोथायनायजों लांखोजादों, नुहु बोराय फोथायनायजों बासायजादों, आब्राहाम फोथायनायजों धोरोमिया सानजादों। दा फोथायनाया जोंखौ गोथार खालामो। फोथायनाया जोंखौ लुखाङो, जोंखौ इसोरनि रायजोनि बाहायजाथाव खालामो। आरो 5 नम्बराव जों नायबावनि जिसुनि मोदोम आरो थैखौ लोंनानै जों बयबो गोथार जानो हायो। जेब्ला जों जिसुनि मोदोमखौ जागोन, बिनि थैखौ लोंगोन, अब्ला जों बयबो गोथार जानो हायो आरो जों गोथां जिउखौ मोननो हायो। आरो जिसुआबो बुंदों, बेनिखायनो आंनि मोदोमखौ जाया जागोन, आंनि थैखौ जाया लोंगोन, बिनाव जोबनो गैयै गोथां जिउआ थागोन आरो जोबनाय सानाव आं बिखौ बोखांगोन। बेनिखायनो जों दिनै जिसुनि मोदोम आरो थैखौ जायै लोङै जोङो गोथार जानो हायो। आरो जों नायबावनि जोंनि इसोरा गोथार। नुजाहोजानाय 4 अध्याय 8 पदआव बे बाथ्राखौ जों मोननो हागोन। गोथार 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 फोरबु इसोरा गोथार, बेबायदि आरफफ्रा सोरगोआव बाख्नायबाय थायो। जोंनि इसोरा गोथार इसोर। दा इसोरनि इच्छा बेनो जेन' जों बयबो गोथारै जिउ खांनानै गावनि गोथार सोरगो रायजोआव हाबनो हानाय बादि इसोरा बे आसाखौ अरायबो हास्थायो। जों 1 थेसलिनियान
4 अध्याय 3 फोराव नायब्लाबो जों नुयो पौला बुंदों इसोरनि इच्छा बेनो नोंसोर जेन' बयबो गोथार जायो। इसोरा बेखौनो आसा खालामदों आरो बेनि इच्छाया जे नोंसोर बयबो जेन' गोथार जायो। 1 पितरनि 1 अध्याय 16 पदावबो बे बाथ्राखौ बुंदों नोंसोर बयबो गोथार जा मानोना फोरबोआ अराय गोथार। जोंनि फोरबोआ जिसु ख्रिस्ट'आ अरायबो गोथार। बे गोदोबो दाबो आरो जोबनायसिमबो बे गोथारै थाबाय थागोन। बिनि रायजोआ अरायबो गोथार। दा अनजायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों बे गोथार जायगायाव थांनोब्ला जों दागो गैयै मैला गैयै जिनित गैयै पाप गैयै बेबादि जों सुबुंफोर जाब्ला जों बयबो गोथार सोरगो रायजोआव हाबनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो गावखौ गोथारै लाखिगोन, गावखौ अनसि बाहायगोन, जोंनि देहा मोदोम जिउ सोलेरखौ जेन' पापजों गेलेमजाया, पापजों जेन' बोबथिंजाया, संसारनि लब लालसाजों जों जेन' बोबथिंजाया। आं दिनै बेखौनो हास्थायबाय जेन' जों बयबो गोथारै थानि। थ' बिदिब्ला लोगोफोर दिनै आं बे गुसुं बुंनायजों नोंथांमोननि सिगाङाव थुलुंगानायखौ होबाय। नोंथांमोना जुदि बे बाथ्रानि सायाव गोजोननाय आरो गाव गावनि जिबनखौ गोथारै दोननो हास्थायोब्ला थ' आंनिसिम कमेन्ट खालाम आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालाम जाहाथे उननि समाव गोदान गोदान भिडिअ'आ नोंथांमोननिसिम सहैनायफोरबादि। बिदिब्ला दिनै बे गुसुं इसोरनि बाथ्रा खिन्थानायनि सायाव इसोरा बयखौबो बोर होथोंसै। जायफ्रा खोनासंबाय बिथांमोननि जिबनाव इसोरनि बोरा थाबाय थाथों बेखौनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनाय थाबाय। बे गुसुं खिन्थानायनि सायाव आङो दिनै बयनिसिमबो गोजोननाय आरो अननायखौ हरबावनानै बेहायनो दोननाय जाबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङाव। आमेन।